Alayaron. Birat moजांमोन. Hello friends, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। स' आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। गाइस नायलांबाय थादों नोंथांमोना बे गाथोनाव दुगैफैदों ना एकदमबारे जानबो दङ बेवहाय जानाव ना नांदोंबा ना नाखौ हमना लांगोन गाइस। दा दुन्दिया गोरलै ओंखारखाबाय ना दुन्दिया गोरलै जों आराम बाथोना देबाय ओंखामजों गाइस एनिवे खेला दुलाया बेबायदिनोसै थ' जोङो दा एक्सपिरियेन्स लानो फैदों गोदो उन्दैयावहाय माबायदि दुगैयोमोन जोङो दा गोदो उन्दैयाव दुगैयोमोन दुगैनाया दा दैज्लाङावसो दुगैयोमोन आरो नाथ' जोङो मा होनो बेखौ मेसेङाव गोजां बोथोरावनो दैया बिराद गुसु जायो थेवब्लाबो एक्सपिरियेन्सखौ लाफिननो थाखाय ना जोङो बे दैयावहाय दुगैनो फैबाय आरो ना थ' लेट्स गो थ' गाइस दुगैखांबाय दा दुगैखांनानै आराम थाबायबोफिनबाय लामायाबो दैयानो बिराद फाग्लाखा थ' मोनानानै जोङो दा आलायारन सिनेमा नायनो थांगासिनो गाइस नै आर'नाइ लाबाय आलायारन सिनेमा नायनो थांगासिनो नालाय उफ नै उखुन्दै गलायलायबाय खुगानिफ्राय आयौ गुसुआनो लाजाला स' गाइस थांबाय थानोसै थ' दा लोगो मोनहैसिगोन सिनेमा सालियाव थ' लोगो मोनगोन आलायारन नायनो थाबायबाय ना बर'दिन जाहां बिराद लाइट जोंबावबायसो नै गिर्जायाव नुबाय प्लाम प्लिम बे गिर्जा बर'दिन जाहां फैबायना ख्रिस्टमास जानोसै मालाय साजायबाय नै गिर्जाखौ थ' गाइस जोङो दा आलायारन सिनेमा नायनो थांबाय ना गड एक्साइटेड बिराद गोबाव जाबायमोन बे सिनेमाया 37 बोसोरनि उनावसो फैफिनबाय नालाय थ' जोङो नायसिगोन बेखौ दा स' एक्साइटेड जोङो बिराद गोजान जोंनिफ्राय थेवब्लाबो जोङो थाबायनानै नायगोन आरो ना 5-6 किल'मिटार जागोन लोगोफोर जोंनिफ्राय दा फक्स गैयाबाबो आधा घन्टासो लागोन खोमा ना थाबायबा थ' आंनि लोगोफोर दङ नै उन्दै फंबायमोन आरो सासे दंबावो उनावहाय थ' थाबायगासिनो जोङो दा आलायारन सिनेमा थ' 1986आवनो ओंखारनायमोन खोमा ना बेयो नेसनेल एवार्ड मोनलायलायनाय थ' जोङो दा थाबायगासिनो मानसिया भिर जागोनदां थ' दा देखायनोसै मानसिया माबायदि जायोना थ' स्टे टिउन गाइस थ' गाइस नायखांबाय जोंहा दा नायखांनानै थांसिगोन मनि सिनेमा माबायदिमोन बरिया मोजां गाज्रि नङा बरिया काहानियाथ' बरिया गोदोनिफ्राय हिस्ट'रिक फिल्म ना लानाय नालाय जों नुफेराखैमोन नालाय ना नुफेराखैमोन 1986 नि नालाय बरियाखा दा बरिया आयौ माथो दाबो जोबा नामा गोजांबायसो माथो बिराद बिराद मानसि बरहा मा फिल्ममोनलाय Alayaron बिराद मोजांमोन नायसै दाउनि खेला दंबावोसो नै आलायारनजों लोगोसे दाउनि खेला मोनगोन जोंहा लटारि गेलेनायाव जाय मोनगोन बे प्राइज तो गाइस जोबनानै ओंखारबाय सिनेमायाथ' बिराद मोजांमोन गोदोनि ना हिस्ट'रिक फिल्म थ' नुफेराखैमोन 37 इयार्सनि उनावसो ओंखारनाय नालाय स'
सनै दानलाबायदों खोमा ना साउन्डफोराबो मोजां नङामोन एसे मोजां अभारअल एक्साइटेडमोन ओमफ्राय दा नुनानै मोजां मोनबाय आरो ना स' बिराद बरिया सिनेमाया हिस्ट'रिक आरो गोदोनिखौ नायोब्ला ना दाजों रुजुनानै बिराद बरिया आरो ना स' बिराद मोजांमोन थ' एसेनोसै रिभिउआ बेनोमोन मोजां जायखिजाया नायजायो भेलु फर मानि